इउपिपिएलनि जि माने जर'खा जि जुथुम्मा बे मैयानिफ्राय जागायदों दिनै जोबगोन आरो दिनै जोङो फुंनि समावहाय इउपिपिएलनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय आरो जोङो जेसेबां इउपिपिएलनियानो जा आरो मुंख्लं जालांनाय गासैबो सुबुंफोरनि आत्मानि गोजोननि थाखाय जोङो मुंख्लंफोरनो सिबिदों आरो बेनि उनावहाय जोङो 9:30 गोजोन आरो जौगानायनि थाखाय मोनसे हानजा सोरगोन बेनि उनाव 12 मोनसे गेवलां मेल जागोन आरो जों सानो दिनैनि जे हाबाफारिया मोजां जालांगोन आरो दिनै मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव जों मेसेज जे फैबाय थानाय समावहाय इउपिपिएलआ गोख्रोङैनो बिटिसि इलेक्सनाव जों बाहागो लागोन आरो बे कनभेनसननि गेजेरजों जोंहा गोख्रों दैदेनगिरि दंखायो इउजि ब्रह्म आरो बेनि अनगायैबो गोख्रों दैदेनगिरिफ्रा बे कनभेनसननि गेजेरजों जोंनाव दिनैहाय बाहागो लाफैबाय एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसेयैनो गोबां माने जाति जनगोष्ठीनि जे मोनसे लिडारफोर दिनै जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबफैबाय आरो बेजों जों साननो हायो जे जोंनाव जिखिनि गोख्रों इन्जिन दंखायोमोन आरोबाव जों गोदान इन्जिन जों मोनबाय आरो इन्जिनजों लोगोसे गोबां दाब्बाफोरबो जों फैबाय दा जोंनाव रेल ट्रेकआबो बुरजा जाबाय विभिन्न ओनसोलाव कानेक्सननि मोनसे लामाया जोंनि गेजेराव फैबाय गतिके जों मोजाङै देरहासारगोन आरो फैबाय थानाय समावहाय 2020 बा 2020 मायथाइनि जे बिसायख'थि बेवहाय इउपिपिएलनि सरकार जागोन बे खाथां जाबाय जोंना थांखिया जाबाय 40टा समस्थियाव जों 40बो गेलेगोन आरो 40 जोंहा थांखिया जाबाय 40टाबो जों देरहानाय आरो एबार जोङो बिराद गोख्रोङै जों गेलेनो थाखाय थांखि लाबाय आरो जों आसा थिदों जोङो साननाय बायदिनो जों मोनगोन 40नि गेजेराव हयथ' मोनफा मोननैया गुबुनाव थांगोन आरो जोङो 30नि बारा जोङो सिटखौ मोनगोन होननानै जों मिजिंथिदों बिपिएफनि सोरबा आरो बेयाव दैदेनगिरि जयेन जाफैनाय नामा बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोर जयेन जादों सासे एमसिएलए पर्बत जरानि बिथां जतिन्द्र ब्रह्मआ जोंनाव हाबफैबाय बेनि अनगायैबो जिल्ला पर्यायनि ब्लक लेभेलनि गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोर जोंनाव हाबफैदों माखासेया जोंनाव दिनैहाय हाबनो हायाखै बे ब्लक पर्यायाव जागोन जिल्ला पर्यायाव जागोन गतिके बिपिएफल' नङा बेवहाय माने कंग्रेसनिबो फैदों आरो गोबां माखासे गुबुन दल संगठन खालामनाय बिथांमोनाबो जोंनि गेजेराव फैदों गतिके बिपिएफना फ्रायानो फैनाय जादों आरो आं सानो बिपिएफनि जे 15 बोसोरनि जे मोनसे सासन बे सासनखौ मानसिफ्रा आंगायबाय ओंखायनो दा गोदान मोनसे सिन्था फैबाय आरो दिनैनि तारिखआव बिटिएडिआबो जिहेतु जोबनानै थांबाय दा बिटिआर फैबाय आरो बिटिएडिखौ सालायग्रा बिपिएफ सरकारा फुराना जाबाय गोजाम जाबाय दा बिटिआर सरकारा गोदान सरकार लुबैदों दा गतिके इउपिपिएलआ गोदान सरकार जागोन हाग्रामा महिलारि थासारिनि जि थासारि दिनैनि तारिखआव खोब गाज्रि आरो आं दहायनो बुंदों जे 15 बोसोर बिथांमोना सालायबाय मानसिफ्रा आंगायबाय आरो बिथांनि जि सासन बे सासननि प्रति गावसिनि हान्जायावनो बेखौ असन्तुष्टआ बारायलांबाय गतिके बिथाङा फैबाय थानाय समावहाय बिथांनि हान्जाया जोबलांसिगोन आरो गोदानै रायजो राजाफ्रा गोदान सरकार हिसाबै इउपिपिएलखौ नाजावनानै लासिगोन